दिनै बर'नि माहारियारि आफाद एबसुनि 52थि गोथार जोनोम सान। बर'नि माहारियारि आफाद एबसुआ बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय थांनाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि खालारखालि जोनोम मोनदोंमोन। थामहिनबा दिनैनि सानावनो जोनोम मोनदोंमोन। गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि कन्टेस्वर नार्जारिनि आबुरै बिबान लानायाव एबसुआ जोनोम मोनदोंमोन। एबसुआ जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर' हारिनि खैफोद अलखदाव बारसोमबोदों आरो हारिनि गोबांथार जेंनाखौ सुस्रांनो हाबा मावबोदों। जायनाखि एबसुखौ बर'नि माहारियारि आफाद आरो हारिनि सिनस्रि होननानै मिथिनाय जायो आरो बेबादिनो एबसुनि हाबा मावनाया दिनै हादरावनो बयजोंबो मिथिजायो। दिनै एबसुनि गोथार जोनोम सानाव गोबां सानसुमै सुबुं गुबुन गुबुन आफादफ्रा एबसुखौ हामलायथि बावदों। लोगोसेनो जायगा जायगा जिल्ला दख'रा दालाइसा आफादफ्राबो मेहेरगोनां हाबाफारिजों एबसुनि गोथार जोनोम सान फालिदों। जों मिथिगौ। गोग्गो सोलोंथाइजों सुबुंनि सानस्रिया गेवलांसारो। गोब्राब नाजानायजों जाफुंसार हाबा sounds sweet.